खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेल लंथंखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय फावखुंग्रि हेलिना दैमारिया मोब्लिबजों बोगथाबजानानै गोब्राब जोखोम जादों। बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारिया गुवाहाटीआव गावनि थाग्रा खथायाव मोब्लिबजों बोजानानै गोब्राब जोखोम जायो। बिथांखौ गुवाहाटी नेमकेयार देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे दुखुनांथाव खौराङा सोराङाव फैनायनि उनाव बिथांनि अनसायगिरिजों लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरनि गोसोआव दोखो मोनदों आरो बिथांनि हालोदा थाबैनो गाहामाव फैनो हाथों होनना आरज गाबनाय थाबाय। नैथियाव दङ बिटिसिनि बारग'थि फाग्रामा महिलारिनि सायाव एबसुनि खौरांगिरि मेल। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे खौरांगिरि मेल जानानै थाङो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ बुङो दि थांनाय 24 आगस्टआव बिटिसिनि बारग'थि फाग्रामा महिलारिया उदालगुरियाव एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु बुंनाय बाथ्राखौ लानानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबसुआ राजखान्थि हान्जा नङा होननानै बुङो। बिथां दिपेन बर'आ बुंबावो दि एबसुआ बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो थाखायनो सेथि मावथांखि लानानै खामानि मावदों। बेनि थाखायनो एबसुआ इउपिपिएलखौ मदद खालामदों होननानै एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ बुंथियो। थामथियाव दङ कामातापुर अट'नमास काउन्सिलखौ संबिजिरारि गनायथि होनाय जासिगोन। आसामनि मोनद' हारि हारिसाफोरनि स्केड्युल ट्राइब बिमुंनि गनायथि होनायनि थाखाय मन्थ्रिनि हानजाया थाबैनो गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगो हमनानै सावरायगोन आरो जोबथा प्रप'जालखौ मिरु सरकारनिसिम दैथायहरनाय जागोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा मंगलबार खालि बुङो आरो बिथाङा बुंबावो दि कामातापुर अट'नमास काउन्सिलखौ संबिजिरारि गनायथि होनाय जासिगोन। ब्रैथियाव दङ गौतम देव शर्माखौ अकिल हिन्दी बाखि बिकास परिषद क'क्राझार जिल्ला आफादनिफ्राय बरायदों। भारत सरकारनि साबसिन फोरोंगिरि बान्था सायख'जानाय क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेर थांखिबां फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि गौतम देव शर्माखौ क'क्राझार जिल्ला आफाद अकिल हिन्दी बाखि बिकास परिषदनिफ्राय बरायो आरो मान बावो। बिथां गौतम देव शर्माया आसामनि गेजेराव सासे भारत सरकारनि 2020 मायथाइनि हादरारि साबसिन फोरोंगिरि बान्थानि थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बासुगाव सहरनि थागिबि क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेर थांखिबां फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि गौतम देव शर्माया भारत सरकारनि 2020 मायथाइनि नेशनेल बेस्ट टिचार एवार्ड 2020 सायख'जानायनि उनाव बिटिसि ओनसोलाव गोग्गाथाव खौरां लाबोदों। बाथियाव दङ भेरगावनि बारग' पिएफ मावथिफोरा इउपिपिएल दोलोखौ मदद होनो ओंखारबोदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनाय समाव जिउयै माहामै बाहागो लानाय आगोलनि भलन्टियार्स फर्स मावथिफोरा फैबाय थानाय बिसायख'थियाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मदद होनो थांखि लादों। भेरगाव जिल्ला बारग' बड'लेण्ड फाइटार आफादनि आफादगिरि सुभाष बसुमतारीनि आफाद सामलायनायाव खुंनाय मेलाव इउपिपिएलनि मिरु सोद्रोमा समल दैमारिया बिटिआरनि गासै दफाफोरखौ बागै गुवारै बिजिरनानै मानो सोलायनाय नांगौ आरो थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा बर' हारिनि राव सोलोंथाइ समाजारि जौगानायनि थाखाय मानो मोनसेबो अरायजोर मावथांखि लानो हायासै बेनि फारसेबो नोजोर बोना बिबुंथि लाखियो। बेफोरखौ मावफुंनो हायैनि थाखायनो बिपिएफ सरकारा फेलें जादों होननानै मख'यो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।